Hi friends, welcome to my another video. And boy kelupin खेबसे फरायहरबाय आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ'आ दिनै माने लोगोफोर आङो कनफारेन्स दङ बिनि खामानि मावनो थांनो नागिरदों आरो ना सभानि खामानि मावनो थांनो नागिरदों पुरा माने बेग लाबाय सिखा लानानै सासे दङ बैयावबो लांफानांगौ बेखौ लानोसै आरो जावग्रा बे नायग्रा इन्जिनियार मोजां दे मोनसे नङा होदो लागाव नांलायालै मोननै होदेरबानो जागोन गेजेराव होमबालाय मोनसे दैयाव मोनसे होदो जाबाय होमबालाय सुरु लागाव गिर्जा गिर्जा गोजौ होब्रा saya jangan coba ini beda kumpulnya langsung coba gahay kumpulnya jalan sih balana मा खालामगोन होनदों इयाव hasura उल्था जाबाय ना बिदिनोमोन ए Hah? Kamu riset lu dan Wah. Mancai man burzah sampai cengis lo. Umrah ini lah si singkara. Hot. Alu begitu bisa dia udah. 2 kg लाबो खानांगौ साफा सेरफा लाबो खानांगौ ना मा होनो औ पुरियाव लागोन ना थोरसियाव लागोन पुरियाव बिदिखौसो बांसिन नुबाय दा जायो बिदिबाबो जाजायो खैजनलै इमारजेन्सि नेलायथारासै आइ माथो ओंखामा बुरजा होननाया माथो इसेल'सो खावजायाखैथ' जानोसै ओंखाम संनायालाय खावबाय स्टार्ट नामाब्रा बेलाय खावनांगौ सम होमबासो सैथो जायो ओंख्रि गोबाब जादों थास' जि होनायानो ओमफ्राय होखायाखै आंनो मना खानायखौ मोनदों मैगंथ' हानाय बे आं बेगावसो खोन्थानांगौ आं नागिरजोब्बाय उफाय गैया मा दं सामब्रामानो गैखाया आंनो सोंदों एथ' मोजां सामब्राम लाबोदों लायनो मानसिखौ एसे Wah, spesial songlah benar. गामलाखौ लाना गिदिंब्रा Iyo stage paneling stage भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरोना लोगोफोर बाय बाय लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब प्लिज